हिसाबैथ' गामि हिसाबैथ' आं दा बुंजोबनो हाला। मोननै प्राइमारिखौ जों दिनै गिदिंगासिनो दङ। मोननै प्राइमारि होनब्ला नियारलि जोङो 80सो गामि गिदिंनाय जादों। दा 80 गामिखौ जों गिदिंगासिनो दङ। ओमफ्राय गिदिंनायनि गेजेरजों जोङो दिनै गोरिबनि न'खर न'खर बिटिआरनि सरखार बेनि गुबै मोन्थोरानो जादों जोंनि गेजेरावहाय थांनाय 70 बोसोर भारतआ उदांस्रि जानायनि उनावबो जोङो उदांस्रि जानो हायाखै। माबोरै उदांस्रि जानो हायाखै होनबा जोङो दिनै भारतनि जा मिनिमाम थांना थानायनि राहा लामा भारत सरकारा होनाय बेखौ जोङो मोननो हायाखै। जेरै रेशन कार्ड मोननो हायाखै, जेरै जोङो जब कार्ड मोननो हायाखै गोबां फेमिलिफ्रा। बेफोर मानो जादों? मानो दिनै जोंनि मानसिफ्रा दिनैनि समावबो बेंक एकाउन्टखौनो खेवनो हायाखै? बेफोरखौ जोङो रायजो राजाफ्रा मा खारनाव बिदि जादों होननानै जोङो सुलुं लानो थाखाय बा संदाननो थाखाय जोङो न'खर न'खर गिदिंदों। आरो बेफोरबायदि गैयैखौ सुफुंनो थाखाय जोङो राहा लामा लानानै बे मोन्थोरजों जोङो दिनै न'खर न'खर गिदिंदों। आरो गुबुन मोनसे थांखिया जादों जोंनि गेजेराव सांग्रांथिनि बिराद आंखाल जादों। जेरै जोंनाव ड्राग्स एडिक्टेडआ बारा जादों। इयुथफोरा गावनि मेइन थांखिनिफ्राय एरखेलांगासिनो दङ। बेफोरनिफ्राय जोङो माबोरै समाजखौ बोखांना लाखिनो हागोन? बेनि अनगायैबो जोंहा दिनै देहानि बेलायावहाय सोलेरनि बेलायावहाय जों सांग्रांथि गैया। जोंनि गोबां मानसिफ्रा ससियेल मिडियायावहाय खोनानाय बा मोनथिनाय बायदिनो भेक्सिन लायोबा कभिड-19नि भेक्सिनखौ लायोब्ला थाब थैयो, मा थैयो, गोबां बायदिसिना जायो होननानै गिनानै जोंनि मानसिफ्रा भेक्सिन लानो नागारदों बा भेक्सिन लानायनिफ्राय जानगारदों। बेखौ जोङो भेक्सिनखौ मानो लानो नांगौ बेफोरखौ जोङो रायजो राजानि सिगाङावहाय मोनसे उदुगिनि लाबोदों बा सांग्रांथि लाबोदों। आरो मोनसेया जादों दिनै जोंनि बिटिआर हालामनि मोनब्रै जिल्लाया गोग्गो एबा गुफुं दै मोनलोङैनि जाहोनाव जोंनि गथ' गथायफ्रा पलिअ जाबोनायखौ जों मोननो हादों। बेनिखायनो बे JJM आसनिनि गेजेरजों आर्सेनिक गैयै दै लोंहोनायनि थांखिखौ जे भारत सरकारा लादों आरो बेखौ जोंबो बिटिआरनि गेजेराव बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेराव मोनफ्रोमबो गामियाव JJMखौ मोनजोबनायनि राहा लामाखौ जोङो होगोन बा होबोगासिनो दङ बा थांखि लाबाय। बेफोरखौबो जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनैनि बे मोन्थोरनि गेजेरजों जों दाजाबफानाय जादों। बे न'खरावहाय जेब्ला जोङो बिसोरनि सुखु दुखुखौ सावरायनो फैगोन, सुखु दुखुखौ सावरायनो फैनायाव शेयार खालामलायनायावहाय गरसे साहा लोंलायनो बा बिसोरो हयथ' दिनै ओंखाम बोथिसे मोनजायाखै नामा बेफोरबायदिखौ शेयार लालायनो थाखायसो जों मोनसे फिसा बेसादफोर लाबोदों।